ट्रेक्टराव भट होनाय माने आसामनि आरो सेन्ट्रेलनि बै सुथुरफोरा जोंखौ बाहायनाय बाथ्राया थारैनो सिन्था खालामनो गोनां जे एनडिएनि केन्डिडेट एनडिएनि जयन्त बसुमतारियानो जा दिलीप शइकियानो जा बिथांमोनखौ देरहाहोनाय मानि बिथांमोनखौ बिजेपिखौ एनडिएखौ सोबख'नो थाखाय लामा होनाय आरो नैबे जोंनि 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तियावहाय जयन्त बसुमतारिखौ देरहाहोयोब्लाबो बिथाङा देरहालाङोब्ला जों बर'फोरनि जौगानाय आरो इसुसफोरखौथ' बाद होदो बिजेपिनिसो जाहैबाय नालाय बियो बिथांमोना बेखौ लुथेनानै दोनगोन जेबो बुंनो हायै गावसिनि जेबाव सोनानै दोनगोन आरो बिथांमोना बिसोरनि गेजेरजों बे बिजेपिनि जेबाव थाग्रा लिडारफोरनि गेजेरजों बिटिसिआव हाबै हाबै बर'फोरनि माखासे जाथनाखि सुबिदाफोर दं बेफोरखौ गासिबो टटेलि बिसोरो मोनफानि उनाव मोनफा मोनफानि उनाव मोनफा बोखारनानै लांजोबगोन फोजोबजोबगोन दा अब्ला नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ ससे नायग्रोदो हेलो एवरीवन वान्स अगेन वेलकाम बेक टू दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं भिडिअ क्लिप्सआव बिक्रम दैमारी आदाया जाय खोथाखौ बुंदों बियो थारैनो साननो गोनां बाथ्रा हय नंगौ सासे शान्ति प्रिय दैदेनगिरि उन्नयन लाबोग्रा सासे दैदेनगिरि हिसाबै प्रमद बर' सारा शान्ति प्रतिष्ठा करा लगे लगे उन्नयन आना लगे लगे ইয়াত আমাৰ অৰ্থ ব্যৱস্থা কেনেকুৱা আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত থকা সকলো ৰাইজৰ কাৰণে অৰ্থ ব্যৱস্থা কেনেকুৱা চলি আছে আৰু সেই অৰ্থ ব্যৱস্থাক ৰক্ষা কৰাৰ কাৰণে আমি কি প্ৰটেকশ্যন সিকিউৰিটি দিব লাগে এইটো ভালকৈ চোৱা নাই ডাইरेक्टलि सिदा सिदायै आं बुंगोन दिपेन बर' एबसुनिफ्रायानो जा प्रमद बर'आनो जा जोंनि अट' बेबस्थाखौ नोजोर होनायाव फेल जादों खारना बेनो गोख्रों जोंनाव मैखोम आफाद बर' थुनलाइ आफाद थासेयावबो दिनै बै स्कुलाव हांखोनि गेजेर खन्द'आव मोनसे प्रब्लेम जानानै थांबाय बर'नि जायगायाव हारसानि माबा माबि नाम दाउब' सलाय बायदिसिनाफोरखौ थाइजौफोरखौ आलादा आलादा नाम होनानै बुंलांनाय जालांबाय तामुलपुर बादियाव बर' हांखोजों गोजौ लिरनायखौ खोमोरनानै एसे गाहायाव लिरलायलायनाय जाबाय बेफोर कमन फिसा बुस्थुआनो जोंखौ समखिखांहोयो जे जोंनि ओनसोलावनो जोङो गादब जादों होननानै बे समखिखांहोयो फिउचार जेनेरेशनखौ आरो लोगोसे दिनै प्रमद बर'मोन बादि गोग्गो दैदेनगिरि थानायाव कमिटमेन्टजों फैनाय प्रमद बर' सार गोविन्द बसुमतारी उर्खाव गोरा सार नायल' जाल' सासेल' जोंनि मन्थ्रि बिथांमोन थानायाव दुलाराय बर' फरायसा आफाद सिनस्रि हारिनि बेकबन अर्गानाइजेशन अफ बड' नेशन बिथांमोन थानायाव दिनै स्कुला मानो दानजाखो सोंथिया आदा बिक्रमना थारैनो रायजोफ्रा बेखौ साननो गोनां बाथ्रा बिथांमोन बादि गोग्गो दैदेनगिरि दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बादि थानायाव गोदोनि समावहाय मोनसेबो एजेट गासिबो बर'नि नासयनाय हाबा मावनो हायामोन बरंस थेंग' चार्लि सिनेमाखौबो आन्दलन खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे शब्द बुंनायनि थाखाय थेंग' चार्लियाव बेनि थाखायबो बेन खालामनायनि आन्दलन खालामबोदोंमोन हारिनि जाथिनि पक्षे एजेट गासिबो जेबो इसुस गभर्नमेन्टआ बर'नि खहा जानाय बादि बा बर'खौ निन्दा होनाय बादि खामानि मावोब्लानो दुलाराय बर' फरायसा आफादा ओंखारबोयोमोन नाथाय दिनै गोबां स्कुलफ्रा दानजाबाय कलेजफ्रा जाफुंजोबाखसै जानाखि डिमान्ड खालामदोंमोन बियो 10टा कलेजेसफोरखौ हाला होननानै लेखा हरसेयावबो दिनै
बर'फ्रा बर'नि आंगो उथुमाय जायगायावनो दिनै एबेक्सन खालामजानायाव थरथिंसेबो मोदै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय लागाथार समावहाय मोदै फसरबोआखै, सहाय खालामबोआखै। हरैथिंजायनि जे एबेक्सन खालामनाय खार'ना जाहैबाय गभर्नमेन्टनि जेबाव दिपेन बर' सारा दं नालाय। ओंखायनो मोनसेल' आर'ज, सारा जुदि पलिटिकेलाइज जानो गोसो जायोबा थाब पलिटिकेलाव हाबदो। नोंथांनि एक्सपिरियेन्सखौबो नों आंजों रायजोफ्रा राजाफ्रा पलिटिकेलाव हाबोबा नोंथांनि माखासे हाबा मावनायखौबो जों नाजावगोन। नाथाय नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादाव थानानै राजनितिखौ फोनांजाबनाया थिग नङा। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा नोंनि निजित्थ बेयो सम्पति नङा। जों सकल बर' रायजो खार'नै एबसुवे दंगासिनो दं आरो थाबाय थागोन। दा बेखायनो हारिनि माखासे इसुसफ्राव आखाइ होयैया दुलाराय बर' फरायसा आफादा मा सानदों, आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद थानायाव बेफोरबायदि माखासे स्कुल कलेजनि जेंनाफ्रा मानो जानो मोन्दों। दिनै एनाउन्स होनाय लोगो लोगो बम गावनो हायो, अमा बेदर बोरमा बेदर जानो हायो, नाथाय बन्द' जानायाव एक्सन जेबो लानो हाया। बे रायजो राजा नोंथांमोन बेखौ प्रश्न खालामनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनाव। लोगोसे नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।